Hey logofor, खुलुमबाय गासैनिसिमबो वेलकाम बैक टू आवर चैनल PV Creation. So दिनै जोङो सामुजों सबाइजों संना जानो नागिरदों आरोना नोंथांमोना इन्टारेस्टिं बानायलांबाय थादो भिडिअखौ. So जोङो दा सामु लाग्रोबाय आरोना सामु ओमफ्राय जोङो गासैबो नांगौ बेसाद मस्ला मस्लिफोरखौ देजोबनानै लाबाय आरोना हालदै संख्रै गंगार दुन्दिया पियाज फालौ सामब्राम देनाय गासिखौबो लाजोब्बाय आरोना रेडि. ओमफ्राय नैबे मा होनगोन हा सबाइ रुनाय लाखाबाय जोङो रुग्रोना लाखादो ओमफ्राय दै लाबाय जोङो दै लाखाग्रोबाय ओमफ्राय थावफोरखौबो लाजोब्बाय आरोना. ओमफ्राय नै जों दा बनखौ लानानै अर जरायबाय आरोना रान्दिनिया जोंनिया रेडि खालामगासिनो. नोंसोर रान्दिनिखौ नायनो हागोन दे दा खिन्थिगोन र' जि गाजा संखायो मला. नै जों दा सारायखौ बहायग्रोना लाबाय आरोना ओमफ्राय साराया दुंखांबा थावखौ होनोसै. नैबा माला रान्दिनिया नुबायना गासिबो ओइ किस्लिया बाप्रे बडिगार्ड होनजागोन बेखौ. दा साराया दुंबाय नालाय थावखौ होबाय आरोना थावा दुंखांनायनि उनाव दा पियासखौ होगोन आरोना पियासखौ होनायनि उनावसो साम'खौ एवना लानोसै. स' नोंसोरो नायलांबाय थादो लोगोफोर माबायदि जायो भिडिअआ. जोङो ओमफ्राय दा पियासखौ होनानै लाबाय फार्स्टआवनो ओमफ्राय पियासखौ एसे खमफ्रम खालामनानै ओमफ्राय जोङो साम'खौ होनोसै आरोना. नायबाय थादो लोगोफोर जोंनि भिडिअखौ इन्टारेस्टिंबा माने नायनो इन्टारेस्टिंबा नायदों आरोना लोगोफोर. नै साम'खौ होबाय गासैखौबो होजोबना लाग्रोनोसै. दा आरो मा होगोन दा साम'खौ होग्रोनानै लानोसै आरोना. ओमफ्राय नै जों दा मस्ला देनाय आरो बानलुदो सामब्राम गुफुर आरोना बेखौ होग्रोनानै लाबाय. बेनि उनावसो बेखौ एवखांग्रोजोबनानै बायदिसिनाखौ होनोसै आरोना. खाथियाव आगै दं आरोना बे गाख्रबबाय थादों दानि गाख्रबनाय खोनाबाय थानाया. स' ओमफ्राय दा नै जों साम'खौ एरबाय थाबाय ओमफ्राय दा खोबना होनोसै नायलांबाय थादों आरोना जोंसोर भिडिअखौ. ओमफ्राय नै जों दा साम'खौ दहाय खोबनानै दोननानै ओमफ्राय दा नायफिनबाय आरोना बेबायदि जाना दङ. ओमफ्राय दै ओंखारखादों आरोना बेनिफ्रायनो दा दैखौ फोरानजोबनानै जोङो खोबनानै दोनफिननोसै आरोना. नायलांबाय थादों बिदिनो. ओमफ्राय नै नायदों ओमफ्राय जों एसे संग्राखौबो देखायनो साननानै देखायबाय आरोना. संग्राया जा मोजां संनो रोंखायो जा मोजांखा. ओमफ्राय नायदों आरोना जों एरबावबाय थाबाय ओमफ्राय दैया जोंना रानबाय आरोना ओमफ्राय एसे सोलायबाय. ओमफ्राय नायदो नै जों ओमफ्राय दा नैयाव हालदै होनोसै आरोना हालदै होबाय जोङो नायदों. हालदै होबाय जोङो हालदै होनानै ओमफ्राय बेखौ एरना होनोसै आरोना. स' ओमफ्राय नायदों नै जोङो ओमफ्राय सबाइ होबाय आरोना माने जों सबाइखौ अलरेडि फार्स्टआवनो जोङो रुखाना लाखादोंमोन ओमफ्राय दा जोङो होबाय आरोना. ओमफ्राय सबाइनि बिगुरा आरोना गैला खारजोब्बाय. ओमफ्राय जोङो ओमफ्राय दै होनोसै बेयाव दै होनानै एरनानै खोबनानै दोननोसै आरोना. नायलांदों भिडिअखौ जोंनि. ओमफ्राय जोंनि बेयाव दा दै होबाय होबाय ओमफ्राय दा खोबना दोनसै. ओमफ्राय जों दिनै ओंखाम जाखानोसै आरोना बे ओंख्रि संनायजों ओंखामजों हाराव दिनै जोङो जागोन सानबाय ओमफ्राय ओंखाम जानोसै नायलांबाय थादों आरोना. जोङो ओंख्रि मोनबा जानोसै देखायगोन जानायखौ लास्टाव. ओमफ्राय नायदो जोङो ओमफ्राय नायफिनबाय दै होखांनानै दसे ओमफ्राय जोंना साम'आ नै जा गुदुदों आरोना गुदुबाय थानायखाय ओमफ्राय जोङो दा एसे एरनानै खोबना होफिननोसै. नायलांदों टें टें जोंनि ओंख्रिया जाबाय नायदो नै दा
जोङो दा ओमफ्राय बेयाव गंगार दुन्दिया होदों आरोना ओमफ्राय लोगोफोर जोंनिया बेखौ खासिथाराबो बुङो ओमफ्राय बेलेगाव गंगार दुन्दियाबो बुङो गुबुन गुबुन बेलेग बेलेग बुंनाय थायो नालाय ओमफ्राय जोंनिया खासिथारा बुङो ओमफ्राय गंगार दुन्दिया होनना बुङो आरोना मोननैखौबो बुङो बेनिखाय जोङो होबाय आरोना नायदो जोंनि ओंख्रिया मोनबाय जाबाय स' नायदो लोगोफोर नै जोंना सब मोनजोब्बाय साम'जों ओमफ्राय जों आं दहायनो बुंखादों जों ओंखाम जागोन होननानै नै ओमफ्राय जोङो दा ओंखाम जानो नागिरदों आरोना दिनै आलु भाजा ओमफ्राय कारजि ओमफ्राय मोनसेया जाबाय बे साम' सबाय ना ओमफ्राय जेबो गैखाया ओमफ्राय जों बिदिनो ओंखाम जानोसै नायदों आरोना नै दे जाबाय So thank you so much guys जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो जों बिदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थागोन आरोना thank you so much